खुलुमबाय Bodoland 24 नि स्टुडिअ आं जनालि बसुमतारी। न' फारसे रन्जन दैमारी बेबाराव गोलाव साननि थाखाय 30 साननि थाखाय पेरल बेलाव न' फारसे रन्जन दैमारिया 30 साननि थाखाय आंगो न'आव रन्जन दैमारी उदालगुरि हरिसिंगा गावनि आंगो न'आव थांगासिनो रन्जन दैमारिया फोरमायनो लादों मोनसे गेदेर रादाब। 30 साननि थाखाय आंगो न'आव रन्जन दैमारी दिनै पेरल बेल लानानै न'आव फैदों रन्जन दैमारिया। बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि रन्जन दैमारी बिथाङा दिनै न' फारसे गुवाहाटीनि टेन्ट ABPN नि जोबथेसालिनिफ्राय पेरल बेलाव 30 साननि थाखाय आंगो न'आव फैदों होनना मिथिनो मोनदों। 30 साननि थाखाय रन्जन दैमारिया न' फारसे फैनाय बाथ्रा समाज बिजोङाव फोरमायनाय नुनो मोनदों बिनानाव डक्टर अनजालि दैमारिखौ। बे समनि गेदेर खौरां 30 साननि थाखाय आंगो न'आव रन्जन दैमारी एबाराव गोबाव साननि थाखाय गावनि आंगो न'आव थागोन रन्जन दैमारी बिथाङा। पेरल बेल लानानै न'आव फैदों रन्जन दैमारिया। गुवाहाटीनि टेन्ट ABPN नि जोबथेसालिनिफ्राय पेरल बेलाव 30 साननि थाखाय आंगो न'आव फैदों होनना मिथिनो मोननाय जादों। फारसेथिं 30 साननि थाखाय रन्जन दैमारिया न' फारसे फैनाय बाथ्रा समाज बिजोङाव फोरमायबाय बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया। डक्टर अनजालि दैमारिया लिरदों केप्शनाव न' फारसे 30 साननि थाखाय एनुअल लिव ऑन वे होम। ये डक्टर अनजालि दैमारिनि फेसबुक पोस्ट जेराव बिथाङा लिरदों न' फारसे गारि सिङाव बिदा रन्जन दैमारी आरो गावनि मोनसे सेल्फी पोस्ट खालामनानै केप्शनाव लिरदों न' फारसे 30 साननि थाखाय एनुअल लिव ऑन वे होम। गुवाहाटीनि टेन्ट ABPN नि जोबथेसालिनिफ्राय पेरल बेलाव 30 साननि थाखाय आंगो न'आव फैदों होनना मिथिनो मोननाय जादों। रन्जन दैमारी बिथाङा 2010 मायथाइयाव हमजानायनि उनाव 16 बोसोरसो जोबथेसालियाव दङ। बिथांखौ 2009 मायथाइनि डिसेम्बर दानाव बांलादेशआव हमनाय जादोंमोन आरो 2010 मायथाइनि एप्रिल दानाव भारतनि बिबानगिरिनि आखायाव गथायना होनाय जादोंमोन। 2008 मायथाइनि 30 अक्ट'बराव जानाय आसाम सिरियेल ब्लास्टआव बिथांखौ 2019 मायथाइनि जानुवारियाव जिउनां जोबथेसालिनि साजा होदोंमोन। बेनि उनाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया सेप्तेम्बर 2022आव जिउनां जोबथेसालिनि साजा होनायखौ रोखा खालामदोंमोन। बेनि उनाव दिनै न' फारसे थांगासिनो रन्जन दैमारी बिथाङा 30 सान गोलाव समनि थाखाय न'आव थागोन। बेनि सिगांबो गोबां बेल लाना न' फारसे फैखांबाय नाथाय बे बाराव साना गोलाव। बिनानाव अनजालि दैमारिया फेसबुक पोस्ट मोनसे होदों न' फारसे 30 साननि थाखाय एनुअल लिव ऑन वे होम होनना मोनसे सावगारिबो होदों। बे सेल्फियाव गारि सिङाव थांनाय नुनो मोननाय जादों। गारि सिङाव मोनसे आर'नाइ लानानै आरो गुफुर शार्ट गस्ला गाननानै रन्जन दैमारिखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसे बिनानाव डक्टर अनजालि दैमारियाबो दंफायो। बे सावगारिखौ पोस्ट खालामदों अनजालि दैमारी बिथाङा। 30 साननि थाखाय रन्जन दैमारिया न' फारसे फैनाय बाथ्रा समाज बिजोङाव फोरमायबाय बिनानाव अनजालि दैमारिया। दसे समनि उनावनो सौहैसिगोन उदालगुरियाव। बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि रन्जन दैमारी बिथाङा दिनै गुवाहाटीनि टेन्ट ABPN नि जोबथेसालिनिफ्राय पेरल बेलाव 30 साननि थाखाय आंगो न'आव फैदों होनना मिथिनो मोननाय जादों। 30 साननि थाखाय रन्जन दैमारिया न' फारसे फैनाय बाथ्रा समाज बिजोङाव फोरमायना नुनो मोनदों बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया।
30 साननि थाखाय आंगो न'आव रन्जन दैमारि पेरल बेल लानानै न'आव फैदों रन्जन दैमारि बिथाङा दसे समनि उनावनो गावनि आंगो न'आव सौहैगोन गुवाहाटीनिफ्राय ओंखारलांबाय अनजालि दैमारि बिथां आरो रन्जन दैमारि बिथाङा बे भिडिअस नोंथांमोननो दिन्थिगासिनो बे आवगोलनि भिडिअ बे दानि भिडिअ नङा आं फिन खेबसे खिन्थाबावदों नोंथांमोननो बे भिडिअआ दानि नङा दिनैनि नङा बे आवगोलनि भिडिअ नाथाय बे पस्टजों आरो सेल्फिया दिनैनि अनजालि दैमारि बिथाङा मोनसे पोस्ट होदों ससियेल मिडियायाव जेराव बिथाङा फोरमायदों दि बिदा नाब्ला आरो गाव न' फारसे थांगासिनो गोदोनायाव आर'नाइ गांसे आरो गस्ला गुफुर गाननानै मोनसे सेल्फि होदों अनजालि दैमारि बिथाङा आरो बेहाय केप्शना बिथाङा लिरदों न' फारसे 30 साननि थाखाय एनुवेल लिभ अन वे हम